तामुलपुर जिला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि लुफुंनो गाहाय खुन्थिया गायसनबाय। तामुलपुर जिल्लायाव बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमनि गोख्रों खामानि मावग्रा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलिखौ लुनो थाखाय दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय खलबारि गेरुवायाव एमएलए जलेन दैमारिया दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसनना होबाय। बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अननायाव मोननो हानाय दुलाराय बाथौ गौथुमनि मावखुलिखौ 60 लाख रां बाहायनानै लुफुंनाय जागोन होनना मिथिहोदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेतारि दनेश्वर बसुमतारिया। लोगोसे गोबाव सम लुफुंनो हायै बे मावखुलिखौ गायसनना होनायनि थाखाय बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावहरो। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो आफादगिरि अर्गेश्वर बसुमतारी, लोगो आफादगिरि हिरेन्द्र कुमार नार्जारी, गाहाय नेतारि दनेश्वर बसुमतारी, तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि गोबां बिबानगिरि, माइनाव आफाद आरो गोबां रायजोफोरा बाहागो लायो। जोबोद गोजोननाय मोनदों, गावखौनो माने जोङो बयबो खाफाल गोनां होननानै सानदों। मानो होनना बुङोब्ला तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा 5 बोसोर जानो थांगासिनो दङ। नै फैगोन नैबे 2025 मार्चआव जोंहा 5 बोसोर जागोन। जों 5 बोसोरनि मादावनो जोंनि गेदेमाफोरनि अननायाव, जोंहा शिब सारनि अननायाव, जोंहा गेदेमा बोसोनगिरिफोरनि अननायाव जोङो नैबे थावनियाव, गोथार थावनियाव जोङो जोंनि जि मावफुंनो लानाय खामानि बेखौ मावफुंनो हागोन होननानै जों मिजिंथियो।